खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 अक्ट'बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि आद्रा जानानै थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। मोजां सान। वृष राशि। नंखाय दायनि थाखायनो सोरजोंबा निन्दा होजानो हागौ। गोसोआव लाजिखांनाय सोमजिगोन। मिथुन राशि। गावनि अहंखारनि थाखायनो धोन दौलत खहा जानो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। कर्क राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा जागोन। रांखावरि आरजिना लानो मोजां सान। सिंह राशि। नोंथाङा सोरनिफ्रायबा मोजां खाबु होनाय मोननो हागौ। मोजां सान। कन्या राशि। समाजनि हाबा मावनो बिबान मोनगोन। दाबसे जायगायाव दिदोमै थाथेरनो सम मोननाय नङा। तुला राशि। लामा हान्थियोब्ला खैफोदजों सोगदावनो हागौ। सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन। गोरोबज्लायफिनना थानो हागोन। धनु राशि। नोंथांनि नखराव बायदि जेंना जेंसि सोमजिनो हागौ। आखायाव थानाय रांखावरिफोरा खहा जागोन। मकर राशि। नोंथाङा नाजाथाबनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिनो हागौ। दुखु गोनां सान जागोन। मीन राशि। जेखि हाबा मावा मानो नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।